हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आं। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावखौ थुनानै अल नटिफिकेसनाव क्लिक खालामनानै हो जाहाथे नोंथांमोना फैनो गोनां भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो। टमी नार्जारीनि भिडिअ भाइरेल जानायनि लोगो लोगोनो ओरैबायदि मोनसे कल रेकर्डआ भाइरेल जागासिनो दङ, बेखौ जों खोनाग्रोनाया गाहाम। ओमफ्राय बे भिडिअ'आ ओइदिनखालि जेनिफारा मनीषनि एक्स मोननो, होमबा टमीया सोरांजों दङमोननो। ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनीषजों टमीजों। बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा। ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनीषजों गारलायबायनो। ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो, सोरांजों टमीजोंबो गारलायबायनो, बिदि जादोंनो। ओमफ्राय बे भिडिअ'आ ओइदिनखालि जेनिफारा मनीषनि एक्स मोननो, होमबा टमीया सोरांजों दङमोननो। ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनीषजों टमीजों। बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा। ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनीषजों गारलायबायनो। ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो, सोरांजों टमीजोंबो गारलायबायनो, बिदि जादोंनो। गावसिनि कालचारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो। ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो। ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो। कन्ट्राक्टारनो फानखायोमोननो गेमस्रिया। ओमफ्राय बेवहायनो लावदुमखौ बिदि लोगो मोनदोंनो। आरो मिथिंगा मोनाबो बिदिनो। हेलेनायाथ' हेलेनाना ओंखारनोल' बाखिसैनो।